बरपेटा रडआव हरखाब लामानि जाब्रबथायजों सासे साख्रिआवला बर' सुबुंनि जिउ खहा। जिउ गोमानाय सुबुङा नखराव बिसिजों लोगोसे सानै हौवासा हिनजावसा गथ'बो दंमोन। थांनाय सानखालि मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव बरपेटा रडनि बाजिगाव लामायाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाया जायो। गंसे बाइकआ गोब्राब खारथिजों फैनाय गंसे साखा खबब्रै गारिजों हरखाबै सौग्रावो। बे सौग्रावनाय जाथायजों बाइकनि सुबुङा गोब्राब जोखोम जायो। गोब्राब जोखोम जानायखौ फाहामथाय होनो बरपेटा रड देहा फाहामसालियाव लांनाय जायो, नाथाय गोब्राबथार जोखोम जानायखाय गोजौसिन फाहामथाय होनो बरपेटा फाखरुद्दिन आली आहमेद देहा फाहामसालियाव लांनाय जायो। गोजौसिन फाहामथाय होनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय जिउ गोमानायनिफ्राय रैखा खालामनो हायाखिसै। जिउ गोमानाय सुबुङानो जाबाय बरपेटा दलगाव गामिनि 33 बोसोर बैसोनि अनसुम बसुमतारी। मिथिनाय बादिब्ला अनसुम बसुमतारीया माहारियारि मानास हाग्रामानि एमआरआव केजुएलनि साख्रि मावोमोन। बे हरखाब गिख्रंथाव जाब्रबथाया ओनसोलाव बयखौबो दुखु मोनहोदों। हरखाब जाब्रबथाय जानायजों मिथिस्लाब मोनै अनसुम बसुमतारीया गावनि नखरखौ बेबायदिनो गारना बे बुहुमनिफ्राय आनज्रायलाङो। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय एमएमएच अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। एमएमएच अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना एमएमएच अट' हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।